बावनांगौ जाखो? ओमफ्रायथ' आंबो थांफायासैना न'आव। दानो आं थांगोन, ओमफ्राय आइ बिखुनजोआ गाज्रि मोनलायगोन आंखौ। बेखायनो सिङाव हाबफैयासै दे आङो। ओमफ्राय मेहेराथ' मा खामानि दं होनदोंमोनबा? आइजों माखासे इम्परटेन्ट खोथा दङ होनदोंमोन माथो। दा ओमफ्रायो बिमाजों मायबाफोर दावराव जायोब्ला? बिसासबो गैया देनाय बिमा फिसानो। आयौ, ओमफ्राय लामायाव बिदि थाबाय थानो बाबाय दे आङो। न'आवनो खेबसे नायनायनोसैसो नामा आंलाय थांनानै? ना बेयावनो नेबाय थानोसै? हारसिंबो नेबाय थानो बाबाय दे आङो। आरो दा थांब्लाबो आंनि महरखौ नुब्लानो रागा जोङोबोला? आं मा खालामबावनो? थांनो ना बेयावनो थाबाय थानोसै? थांमारनोसै दे खोमा आङो। एसे बोरैबाथार ना आइयाबो, नङाब्लाथ' जेबो नङामोन दे। है, नेबाय थाला आङो बेहाय। मेहेरजों थांसां, मानोथो नेबाय थाबावनो? न'आवनो हाबहैनोसै आंबो। मा जायो जाथोसै दे। बे फैसाया सोरां? औलै जुरि, नानिनो होलांगोन आं बेखौ दा। आयौ हाबाब, बैसागुनिबो होलांखाथामसै नामा? बेबायदिबो होनजाबाय। ओमफ्राय दाथ' नांखासिगोन ना, बेखायनो एसे लाखिथोंसै। दाथ' जों जेबो लाबोनायबो जायासैना। नङा दा, बेथ' बे उनाव जागोन। दाथ' जों माने नानिखौ नायफैदोंसो ओरैनो। खेबसेबाबोथ' खबर लानो फैग्रोनांगोन ना। दा बेनो आरो, उनाव जागोन आरो गासैबो। ओमफ्रायथ' बिमाया फैबोला मोजांमोनलै। जेबो नङा दे, दाथ' जों फैनायानो इमिखौनो फैनाय होननानै साननानै लाबानो जाबाय दे। दे होमबालाय थ'दो। लागाव, जावैसो गोदाननि न'आव नै सफैलायबायानो माथो। ओमफ्रायथ' न'आवसो दंना गैयाबा? मानोथो गैया जानो, दं बियो। नै, जावैसो गोदाननि न'आव फैनायनि मजायानो आलादा जाखायो माथो। औ राजुरि, नंगौथ' आरो। हाबाब, दिनैथ' हलेबा गोसोफोरखौनो स्राय मोजांबो मोनगायगारदोंलै आंखौ। ओमफ्रायथ' इमिया जियानो बुंसोरां। थेवबो नानिनि माखासे नांगौ बुस्थुफोरखौ लाबोखाबाय आङो। गावथ' लानानै फैयासै र'। अब्लाबो गावनिनो नालाय माखासे लाबोखाबाय आङो। मोजाङानो जाबाय होमबालाय, दाथ' गावबो गोनो गोथो मोनखासिगोन ना। दाथ' गाव थांनो हायो, दा जोंनाव बिहरनो हायो। बेखायनोथ' आरो, थुदो होमबालाय, थांला बायनोसै सानैजों। एखे जावैसो गोदानखौनो बागदाव होहैनोसै आङो, सरप्राइजनो। ओइ गोदाव सोरावनो। जायोलै जोंना जेरैबो। नै, दा जोंखौ नुब्लानोथ' बिसोरो सानगोन ना, खिजानि रायनोसो फैदों, मा नानिखौ लांनोसो फैदों। नंगौथ' आरोलै नंनायालाय। बेखायनो जोंखौ नुब्लानो बागदावसिगोन आरो जोंना जावैसो गोदाना। ओइ गाजा। औ, फाजा। होदो, माथो। हाबफैलाबायनोसैलै, जेबो नङा दे, लाजिनाङा सोरां। आंसो लाजिबावदोंनोलै। नै, लाजिनोबो हानाय ना नोङो? आं हले लाजिनायाव गैथारालै, साहाखौनो स्राय लोंलांगारनांगौ जावैसो गोदानाव। दे जलदि थुदो। औ, थुदो। फिसाजोनाव फैनायनि खोथा। आरोथ' नानियालाय गाव गोसोजों फैदोंबालाय, आइ हप मोजाङैनो दङ बियो। आरो मिजिङाबो जोंहा नानिखौ खुसियैनो दोनखादों बियो। दोनखागोन माने मा, दोनखानांसिगोनानो। नायग्रोजोबलांगोन आं गासैबो, ओमफ्रायसो माबा मोनसे बुंगोन। न' बां, बिखुनजोनि बेबहार, नानिनि एडजास्ट जानाय, खुसि दं गैया, गासैबो र' आन्दाज लाग्रोजोबनि। दुखु दाजा नानि, नोंखौ नायग्रोनोसो फैखाग्रोखादों आङो। मा बायसा जानानै दं थासारिफोरा। नै, गावनि हाबा खाथियावनो बेफोरबायदि जायो होमबा? दाथ' गासिबो मोजां जानो हमबायना, हाथरखि बिहामजोआबो नोंजों दङबालाय। बेखौनोथ' नोंनि नोजोरा दंगासिनो ना आयै, नोंनि गाज्रि नोजोर। मा बुंलाबायदों नोंलाय आबा? नोंथ' बबेबा फिल्म नङाबा ड्रामा आरो सिरियाल बेफोरबायदियावसो थानांगौमोनलै आयै। मा बुंलाबायखो नोङो? सानबेसे गावनि गोरोन्थिफोरखौलाय पर्दा होबाय थानो हायो, सानबेसे लाखुमानो नोंलाय बुंलाय? नै, बहाबा लोंस्रानानैसो फैखो ना माखो नोंलाय आबा? सानथिं बाथिंनो। लोंनाय लोङिनि खोथा नङा आयै। दिनैथ' नोंनिफ्राय माखासे सोंनायनि फिननायसो नांगौ आंनो। मोनागौ मानि बिनिफ्राय थाङा आङो। मा होननो सानदों नोंलाय आबा, मा बेलाय? मा सोंनायनि फिन बेलाय? सैथो बुंगोन ना नोङो, ने आरो थगायबावगोन? आं बिदि जानला मोनला थगायलाबाया। नों सोंब्लासो आं मिथि मोनगोन। दा नोंबा मा सोंनो नागिरदों, आं बोरै मिथिनांगौ खिन्थायाबा? बि रेडि आयै होमबालाय। नों मा बुंलाबायदों, आं जेबोखौनो हमनो हायासै आबा। हमनो हायासै?
दा जाफ्लादोंलै आयै जाफ्लादों नामा नोङो नों मा बाथ्राखौ मिथिनो लुगैदों मा बुंलाबायदों नोङो आरो जानला मोनला बेफोरबायदि बुंफैबानो जागोन ने आबा ओरैनो बुंफैनायनि खोथा नङा बियो माखासे बाथ्रा मिथिनो मोन्दों आङो दा बेखायनो नोंनावनो आसि थुनानै सोङो आङो मा बेफोरलाय आयै मा बेफोरो दे बुंनाय मा बाथ्राखौ लानानै एसेबां सोंथि खालामदों नों आंनियाव आरो बेबायदि मा मिथिनो लुगैदों नोङो माखौ लाना एसे दावराव जाफैदों आंजों हाथरखिखौ किडनेप खालामनाया नोंनिनो आखाइ दंना आयै बुं गोख्रै बुं मा होनलाबायदों नोंलाय बेफोरखौलाय आबा हाथरखि बिहामजोखौ किडनेप आंलाय मानो खालामनांगौ जाखो आंनि आखाइ नोंहा मा लिंक दङ बिसोर गाज्रि मानसिफोरजों सोर मानसि गाज्रिफोर आबा थगायनाङा आयै नोंनि खुगानिफ्रायनो खोनासंनो लुगैदों आङो नंखाय बेफोरो आं बेफोरबायदि किडनेप खालामनायाव जेबो आखाइ गैया आंनिया नोंनि बुंनाय रावफोरानो माथो थाद'ला थाद'लि आयै नंगौ नामा बाथ्राया नङा मा नङा बेलाय आरो आं जुदि नंगौ बुङोब्ला नाथाय मिहिरा आंखौ मानो बिदि सोंथि खालामदों ओइ आयै खेला नङा दे मोजां मोजां सोंनायाव खिन्था नङाबा बाथ्राया मोजां जानाय नङालै नै दाना थाङै थुङै आंनिसो दाय जाबाय आबा नों आंखौसो बेफोरबायदि दायनिगिरि हमफैबाय जेराव आं नंनानै थाङा बेफोरबायदिनो आहाय आबा नोंनि हिन्जावानो आंखौ बेफोरबायदि हमैथां होननानै फोरोंना हरखादों नामा बेफोरनि बादिथ' हाथरखिया जेबोखौनो मिथिया ओमफ्रायथ' नोंसो बेखौ सैया नालाय होनबा दायनिगिरिया आंनो जाथारलायबाय बुंलाय आयै देनाय मा नोंनि आखाइ दङ ना या जेबो आखाइ गैया आंनि आं जेबो मिथिया बेफोरखौ दायनिगिरिखौथ' नङा दाना आंखौसो फासायबाय गावनि असे बिमाखौनो आबा लाजिनाय मोनासै नों आबा गावनि बिमाखौनो बेफोरबायदि दायनिगिरि हमफैलाबायनो बेबो हिनजाव सासेनि थाखायनो बेफोरबायदि दिनखौ नुनो थाखायसो आं नोंखौ फेदेरदों फोलावदोंमोन आबा नोंखौ बे बुहुमाव लाबोदोंमोन जुदि दायनिगिरिया नोंनोना नोंनि इमसनेल ब्लेकमेल खालामनायावबो फैयालै आं आयै एसेबां बेफोरबायदि बाथ्रा बुंनो हाबाय नों आबा आंखौनो औ बुंबाय आं आयै आरोथ' ओरैनो बुङाखैना आङो देखायनो आं आयै नोंनो मा देखायनाय बाथ्रा बुंखो आबा नाय आयै मोजां नाय एबारबो नों बुंगोन बेहाय नोंनि जेबो आखाइ गैया होननानै बे मेगनाथ' दा नोंखौ बेजों नुथारबायना आबा बियो दा बेखौबो इडिटसो होनदोलाय आयै नङा माने आबा मा बाथ्रा रायलाय बे मानसि नोङो मा खालामो आयै बेयाव एन्सार मी आयै फिननाय हो आंनो मा खालामैया नोङो बेयाव बहा मोननाय नों आबा बेखौ मोननाय मोनैजों मा खोथा आयै बे फट'खौ नुनायाथ' बै मानसिफोरानो आयै जाय हाथरखिखौ किडनेप खालामनानै लांदोंमोन नङा आबा बेखौ आं जेबो मिथिया नाथाय बेथ' आङो बिसोरजों नोंहा कानेक्सन दङमोन नोंखौ बेबायदि होननानै एथ' सानाखैमोनलै आं आयै अब्ला आंनि खुसि जाग्राया नोंसोमोन नङालै आबा बिदि नङा बे फट'खौथ' आं दङ बेजों रायलायदोंबो नाथाय आंथ' बेखौ सिनाय मोना बै सानखालि बेथ' आंनाव माबा मोनसे बाथ्रासो सोंदोंमोन नों फोथायाखैबा आं हस्पिटालाव सासे आंनि लोगोनि फिसायखौसो नायनो थांदोंमोन आबा फन खालामनानै सोंहरनो हागोन ना आंथ' बिदि जेबोखौनो खालामाखै आंथ' मिथियामोन ना माबा सोरखौबासो सोंदोंमोन आंथ' सिनाय मोना थगायदोंना नों आयै नङालै आबा आं मानो बिदि खालामनांगौ दिनै हाथरखि बिहामजोखौ आंखौ फोथायाबा आं जेबो मिथिथारा आरो फट'खौ नुब्लानोखि आं बेबायदि खालामगोन नालै आयै आबा मानसिखौ एथ' बेबायदि खालामदों नोङो आंखौ बुनो नागिरलायदों आबा बेबो सोरनि थाखाय बै हाथरखिनि थाखाय आरो आंखौसो दायनिगिरि हमफैदों नोङो नोंनो खाथारना आयै नोंखौ आखाइबोथ' होनो हायालै आङो नों हाजार गाज्रियानो जाया मानो नाथाय नोंखौ मालाबाबो आखाइ थिखोनो हाया आङो नङाबा फाबसो नांगोन आङो मा जाखो आबा मानो थाद'फिनखो नोंलाय आंखौ बुनोमोन नोङो आरो जाहा थाहा आंखौ इल्जाम लागायनो फैदोंमोन आबा ओइ आयै जेखि बुङा मानो एबार नों खोथायाव गोजावलालै आङो आरे खिन्थाजोबनांगोन आयै नों मानो बिदि खालामना गासिबो नोंनिफ्राय एन्सार माबा थांखि आं आयै आयु थैबायहां सोरां आंसो सोरनावबा खारसन फैनाय बायदि मोनबायलां बेनोथ' आंबो सोरखौबा दोनखारलांसिगोन बायदि मोनखाबायलै सेसखासै बिदिबा सोरां बोरैथो जोंनालाय जावैसोआलाय जानोलै खेबसे गाबज्रिना नायनांसिगोन र' ओमफ्राय न'आलाय बेनोमार ना बेनोलै बेनो जाखानांगौ आंबो बेखौनो बायदि मोनदों लेंहरनायदोलै जुरि जावैसो गोदानाव फैनायनि खोथाथ' दे समायना नुखादों थेंक इउ सोरां आरे आइ आफा नोंसोरो बेयाव ओइ हनैलै जुरि जावैसो गोदाना फैबायलै बहा
ओइलाय हनै बिसोरथ' जोंखौ रायखांसिगोन दे दासो नुदों जोंनि फिसाजोखौ लाबोग्रा जिरायफैना आइ आफा इलिसाखौ लिंहरनि आङो र' नाङा दे जावैसो जों नोंजों रायलायग्रोगोन जिरायगोनबो र' आरोथ' इलिसा मामिजोंबो रायलायगोन दासो मोनदों नोंसोरखौ जिरायफैग्रोदो ना आइ आरो आफा सियार लायनि आं र' माखौ नायबाय थाखो फैदो माने मानिमुनिया दोनथ' दे खुलुमफैग्रोदो दा गोजाननिफ्राय नायबाय थानोसै ना जोंखौ खुलुमफैनोसैबो ओइद दिनैसो जावैसो गोदानजों खुलुमजानो मोनफेरसिगोनलै नङाबा सोरांनि एकदम फिलिंसफोरालाय गोदो माबायदि मोनोमोन मिन्थिखायो दा दा खुलुमजानो मोनबा माबायदि मोनो बेखौ मिन्थिसिगोन आरो प्लिज ओमफ्राय बिहामजोनि खुलुमनायालाय बिहामजोनि बाथ्रा नङाब्रा दा जावैसोनि बाथ्रा ना आइ आफा नोंसोर खिन्थाहरब्लानो जायोमोन ना आं ससे लायनो थांगौमोन ना नांला दे हाबाखौ बास्रायो जाखोमादों गावसोरहा बेखायनो जोंबो सिरियैनो फैबाय दे सारप्राइज दा गोसोफ्रा माबायदि नांदों जावैसो गोदान खुलुम खुलुम जोंखौ दे औ दे आरो जावैसो खुलुमहरदो दिनै आं जोबोद खुसिलै आफा नोंसोरसो जोंनाव फैबाय आयै सोरां मोजांबो नांदोंथ' माथो ओइ दिनै आफाखौनो खुलुम मोनमारबायलै हाबाब आंथ' जि मोजां मोजां बोर होखागोनहाय नंगौना आयै जेब्लायबो गोजोन संसार दालांनो हाथों दे जावैसो इलिसाखौ लिंहरनि आं जिरायफैदो दे जागोन दे माथो नोंबो फैनानै दंफैयोलाय औ आयै आं माने लामायावनो दंखायोमोनथ' आयौ अब्ला नों हाबफैनो लाजिदोंमोन नङा आयै मेहेरा थाब जागोन होनदोंमोन नालाय बेखायनो हाबफैयासैमोन आङो दा माने आबा मेहेरखौ लिंफैनो फैबाय जेनेबा मा अर लगायफैदों बियो नोंनि फिसाइ मोजाङा नोंसो माबा जाहो लोंनो थिनहरदोंमोन नामा मानो बिदि बुंदों आयै नङाथ' सोरबा फोरोङाबालाय बोरैथो बिदि रोङो बेलाय मानसियालाय बहाथो आयै मानसिखौ नांगौ नोंनो थां बै रुम सिङाव बेहायनो मोनगोन माबाफोर जादों नामा आयै माबा जानो सब खारनानो नोंनिफ्राय सुरु नों जुरि जुरि नों सोरां एन्ड देन लास्टाव जोबथानो आंनाव थाबथायो न' सिङाव दङ फै बिहामजो दोनलांनि आङो मिजिं दाना आदै मादै फैदों ओमफ्राय जों मा जाहोबावगोन दिनै दाथ' बिसोरबो हरखाबैसो फैबायना नङा एसे मोनथिखानायमोनबा माबाफोर रेडि खालामनानै दोननो हागौमोन ना बेनोथ' मा खालामबावगोन दाथ' ओमफ्राय आं दखानावसो थांग्रोन ना बिसोरजों रायलायनोसो जाबाय नों दखानावनो थांदो थां माबाफोर मोनसे लानानै फैदो दा साहा गोजाबो बोरै होगोन ओमफ्रायलाय औलै दा आइखौसो माबा माबि बुंदेरजानो गिदों आङो माने दा फैलाबायनानै जाला माला बुंफैबा इसेबां बिदि जानाय नङा दे आं दङना ओमफ्राय माबा मोनसे जासिगोन बियो दखानफोराबो बन्दसो जासिगोन ना बर' बाजारावनो थांनानै फैदोलै बाराबा मिजिं दे होमबालाय थांसां बेयावनो ओमफ्राय बेदरखौ लाबोखादो दा नोङो ओंखाम जायो जाया जायखिया बेदरखौ संनानै होनोसै ने जागोन दे होमबालाय न'नि दाउआबोथ' मोनायावसो हमजागौमोन दाथ' ओमफ्राय बोरै मोनबावगोन बिदि होनना मोनथिबा मैया मोनायावनो दोनखागौमोन ना औ हरखाबैनो फैबायना दायो दे थाब थांदो नोङो जेबो गैया मैगङानो ओमफ्राय सापादाबो गैबावलासो सिनि एसे दंमोन दहाय फुदुंबायना थाथ'दो होमबालाय आयौ मा रायलायगासिनो बेवहायलाय मादै नै जोंहा बायहेरायाव नोंसोरखौ रायलायनो नेगासिनो गावस्रा ओंखाम संग्रायावसो हाबनानै थाफैबाय माने आं हाथायावसो थांग्रोनो नागिरदोंमोनलै आयै आयौ हाथायावलाय मा लायबावनो नै जावैसो जेबो लायनांला दे जोंलाय बेवहाय नोंसोरजों मोजां गाज्रि दसे रायलायनो होननानैसो फैदों नङा माने दानो फैगोन आं आयै औ मादै न'नि खरसायाबो एसे नांगौ जाखादोंमोन नालाय बेखायनो दसे थांब्रबना फैनो थिनदोंमोन आङो आयौ हाबा जानाय लोगो लोगोनो खरसाफोरखौबो मिन्थिलायबाय नोंनानि दे दाथ' जावैसोजों फैबाय जेला गासैबो मिन्थिजोबखानांसिगोन ओमफ्रायथ' जावैसो खुनजोनाबो डाइरेक्टसो मिन्थिबायना आंलाय गुबुनफोर बायदि नङाहाय आंना खुला खुलिसो गासिबो आरो नोंसिनाव फैदोंब्लाबो जों नोंसोरखौ जेबो रायाबो जेबो बुङाबो बेखायनो नोंसोर सानैबो जोंखौ गिनानै बागदावनाङा दे माथो खालामबावनो जावैसो नोंखौबो जोंहा नानिखौबो साइ लाबोगारबाय नालाय उफायथ' गैया मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नायफैखानांगोन दा जोंबो नोंसोर फैनायखौ आं जोबोद मोजां मोनदों मादै दे होमबा नोंसोर रायलायथ'दे लिसा औ दे बोरैथो नोंखुनजोखौ आङो नुवाखै जे नानि आइया गामिथिंसो ओंखारलांदों मादै माबा मिथिं दङमोन नामानो गावनि
अब्लालाय रायलायलांनोसै माबायदि नोंखुनजोजोंबो दे होमबा दा रायलायगोन दे आङो नोमथेजों दसे रायलायहैनि आङो औ दे मादै आखायाव हांगार नांफेरि बनजों ओंखाम संफेरि माबायदि जायो ने नानि हिनजावफोरनि लाइफआ खालामफेरिबाबो खालामनांगौ जायो माथो नायनाथ' नोंनि खस्थ'खौ बुजि मोनखाबाय आं नानि नाथाय बुंथ'लासै आं दायो बिराद सहायनांसिगोन नों गथ' बनजों ओंखाम संनाय सिगां समाव आलो आलो थाबोनाय गोबां फाराग दङ मा जादों हो आइयालाय माथो रागा रागा रायलायखो नोंखौबो दोनहरबावबाय होमबा औ आइया मेहेरा बेयावनो दं होननानै आंखौ थिनहरदोंमोन ओमफ्राय जोंखौ दरजा बन्द खालामनानै खारसिगोन नामा गावहालाय मानो बिदि बुंदों नों मेहेर मानोना नोंखौ किडनेप खालामनाया आंनि बिमानिनो आखाइ दंमारो मा होनदों मेहेर नाथाय बेफोरखौ नों बोरै मिन्थिखो मिथिबाय आङो दासो मोनथिदों आङो जे आंनि आइया एसे गाहायाव गोग्लैनो हायो हाथरखि एसेबां गाहायाव हो एसेबां गाज्रि आं बुंखादोंमोन ना मेहेर नोंनि आइनिबो आखाइ थानो हागौ बायदि जाय आंनि एसेबां आंगो बेखौनो बेबायदि खालामदों बियो एथ' मोनथिखायोमोनलै नोंजों आं एसेबां खुसि दं होननानै अब्लाबो गावनि अहंखार गावनि जिद गावनि अख्रा गावनिखौल' सानोलै बियो बेफोराव गावनि फिसालानि खुसिखौबो नुवासै बियो गावनि साननायखौ फुरा खालामनो गुबुननि खुसिखौबो नुनो रोंला नामालै आइ नोङो मा मोजां खालामदों बायदि मोनदों नोङो आंथ' बुनोबो हायालै बिखौ नङाब्लाथ' गुबुन मोनब्ला नागारामोन आं बिखौ आइनि गोसोआ एसेबां गाज्रि एसेबां मैला दंसोयो आंखौ एथ' बेफोरबायदि खालामबाय आरो बियो नोंनिफ्राय गोजान खालामनो थाखायनो बेवबो साजाथ' मोननांगोन ना बियो नोंखौबोथ' एथ' खस्थ' होदों बियो बे बोसोर आंनिनो आंगो आंनिनो आइयालै दाथ' मा बुंबावनो मेहेर बेबायदि नागारजायालै हाथरखि बेबायदि हगारदावबानो बोलो मोनदावोना अब्लाबो नोंनिनो आयौसो जेरैबो साननो नांगोन मेहेर मोजां जाबाय आयै नोंनि सैथोआ मेहेरनि सिगाङाव फैबाय खमसे खम मेहेरनि मेगनाथ' गेवबाय गावनि बिमानि आखला माबायदि मानो बिदि गोरोन्थि खालामलै आयै बिमानि नामाव मा होनोमोनलाय बेखौ सासे दायना बायदियानो नोङो मोनसे गासिबो खुसिखौनो जानो नागिरो बाब एथ' डेन्जार नोङो आरे माबायदि बिमा जाखोब्रा नोंलाय आंनि खुसिखौनो नायनो हाया नोङो आंखौ साला एथ' खस्थ' मोननानैबो फंसेबो खुगाखौनो खेवाखै बियो बै समावबो आइयानोथ' मानो बिदि मेहेर मानो बिदि जालांथारखो बियो मा एम्फौ अरनाय थांमाथां बिदि जालांखो बियो गाज्रि जामोन मेहेर नाथाय अब्लाबो माबा माबि बुंथ्रायनो लांबाय आङो अके सनामोन दिनै भिडिअ'आ एसेनोसै ओमफ्राय लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों अब्ला थाथ'लायदो थांथ'नोसैलै आंहा गोसोआथ' माने दिनै एकदम जाथाराखै आरोना भिडिअ'आनो जायानो अब्लाबो माने नोंथांमोना नेनानै थाबाय थायोना ओंखायनो फैबायलै दसेब्लाबो लोगोफोर बानायनो गोसो जायाब्लाबो आरोना भिडिअ बानायनोब्लाबो गोसोफ्रा एसे इन्ट्रेस्ट थानांगौलै नङाबाथाय जानो नागिरा ना दे अब्ला जायखिजाया लोगोफोर गुड नाइट बाय बाय